जों तिप्रासाराव बोसोर खारियाव दं जोंनि हाउस जों अमाहाय के तङै मा तंमानि अमाहाय आसो पावारलेस के तङै मा तंमानि बांबो सबखा रियाव तंबाय बिखरा खांग्रा खमा तंमानि बनि बाङै नगै तंना दफानि बाङै सामों ताङानि तांनाय नामो खांखनो जों बोसोर खारियाव बोसोर सुबासो जे मानसानो हेल्प खाले जे मानसानो चबाला सपोर्ट खायो प्रे खायो जों मांलाय जाऊ बोसोर बोसोरनि दफा ओ जों जाने यगानि मुसुगै दं पियाबा बाक्सा बुक्सु बरक दङ हाय फानसिन तिप्रासा बिसिङो नेगेटिभ खायो जे चबा खायो दङ बनो फानसि नेगेटिभ खायो हामिया हामिया कक सासने हामिया हामिया हसिनाय सुदु निजेखेनो कोनो फानो खायमिया नक्सिङो तङैनो हायनो कक नेगेटिभ नेगेटिभ हामिया हामिया सावै दंसिनाय वान सवै नायदि निजे खायमिया हायनो सिरिं फानो दंनिता पियाबा हामिया से कक सासनाय गेनो हामिया साइतमखौ नों खाय फुनुदि नों खायदि दफानि बाङै सामों खायदि जों ननबो सापर्ट खायनाय नों कामखौ सामों खायफोरमखौ ननबो जों सापर्ट खायनाय जों रेडि दङ पियाबा नों खायबै हामिया जे खायबै दंनाय ना हामिया सावै दंमोनले दिनै साकसाव वान सवैनायदि बोसोरबो नों जाया ओङै दं खायबै फुनुदि नोंबो गाहाम सामो के जोंबो सापर्ट ननो खायनाय